हेलौ लोगोफोर, नै आंना माइआ जोब्बाय। आं हारसिंब्लाबो रोगागासिनो दं दै लोगोफोर। ओमफ्राय दायो नै बे दबलसे आरो बै दबलसेल'सो दं आरो। बे जोबब्लानो दिनैनिफ्राय जोब्बाय आरो माइ रोगानाय हानायाथ' मालाबानो जोब्बाय बिदि आरो। ओमफ्राय आं बै नुदोंना, आं बेयाव जमा खालामदों आरो बिनिफ्राय लांनानै। ओमफ्राय आं समबारनिफ्राय ओरैबायदि फ्रि आरो, माने 5 माहा जुनसिम आं फ्रि जाखाबाय आरो। आं बेखायनो जोबोद खुसि मोनदों। माने खामानियाव बेस्थ'नि थाखाय आं न'निफ्राय जेरावबो ओंखारलांनो हायाखैमोन आरो। न'आवनो माने थाबाय थानो गोनां जादों आरो। बेखायनो आङो समबारनिफ्राय ओरैबायदि हेपि आरो आङो सम माने मोननायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो। 5 मान्थसिम आं फ्रि आरो, जेरावबो थांनो हागोन, जेरावबो बेरायथिंनो हागोन, ओरैबायदि आरो दै लोगोफोर। ओमफ्राय आङो माने बोसोरथाम गायगोन दै लोगोफोर। माने बोसोरसेल' गायनानै खिथिनोबो आं लुगैयाखै, माने आं बोसोरथाम गायगोन आरो। बिनि उनाव आङो माने लाइफआव माइ खेथि खालामला होननानै आं सानदों आरो। बोसोरथामखौ आं गायथारगोन दै लोगोफोर दै। ओमफ्राय उनफोराव नायनोसै, नङा होमबा? हयथ' बोराय समाव गायनोबो गोनां जानो हागौ। माने बै समाव माने फिसालाफोरा बिहामजो बायबा बि लाबोयोबाथ' बे खाफालसो खोथासै आरो दै लोगोफोर। अब्लाबो आङो बुंदों 3 बोसोरखौ आं गायगोन, बिनि उनाव आङो माने गायलिया आरो, मालाबाबो गायलिया होननानै आं सानदों आरो। माने गासैखौबो मावनांगौ आरो मानसिया। मानसि होननानै बेखौ मावा बेखौ मावगोन बिदि नङा दै। बेखायनो ट्रायखौ नायनांगौ आरो, गासैखौबो ट्राय नायनांगौ। आंथ' बे उजिगासेयाव ट्रायखौनो खालामजोबगोन आरो, बयखौ हानायखिनिखौ खालामगोन आरो। माने ट्राय खालामना नायनांगौ। माने हायिखौसो मानसिया हाजिरा लानांगौ। माने गासैखौबो आं हाया मावा बिदि जानाङा आरो दै लोगोफोर। माने मावना नायनांगौ दै गासैबो, अब्लासो नों रोंगोन। माने हथादै नों दिनै आं हिनजाव लाबाय दिनै मावगोन बिदि नङा। आं बेखायनो बुङो, एगजामपोल, आं दिनै हाबा जाबाय, दिनै आङो बयलार दानना फानगोन, बे बहुद माने साननो गोनां बायध'था जायो दै लोगोफोर। बेखायनो मानसिया सेंग्रा बैसो होनानै खिथिलायल' नङा, गाननाय जोमनायल' नङा, बेखायनो मावनांगौ आरो दै लोगोफोर दै। आं बेखायनो नोंथांमोननो खावलायो, जाहाथे नोंथांमोना माने मावो आरो दै। बयबो ओरैनो थाया, मावो बिदि आरो दै। हेलौ लोगोफोर, नै आंना माइआ दिनै जोब्बाय आरो। माने नानाय आरो दा ओरैबायदि खस्थ' आरो नानायावबो, ओरैबायदि मोखां माने ओरैबायदि अबस्था गैलामोन आरो। आङो दा आन्दाज खालामदों 80खौ आं मोनगोन होननानै, माने 4 बिगायाव आरो। दा नायनोसै मोनोना मोना। दा नायफै नै ओरैबायदि माने जिगाबा माने गारि गंनै जागोननो आरो। दा बिदि माने हायोबा दै, आं जिथुनिखि ओरैबायदि हादोंमोन आरो। नै नुदोंना लोगोफोर, ओरैबायदि जिगाबा ओरैबायदि जाना दङ नै। माने बेखौ फानगोन दे आङो, लाखिया। मा खालामनो, नङा होमबा? मोसौबो गैया आंहा। बेखायनो बेयाव गारि गंनै जागोन खोथा खालामदों आरो। माने बिदि आंनि हानाया ओरैबायदि हादोंमोन ना, बेखाय हयथ' गारि गंनै जानांगौ आरो। ओरैबायदि नै नायफै, माइआ ओरैबायदि स्र'। नायबाथाय खानो अनखांलायो। ओरैबायदि आरो बेयाव माने थिंबा होनना बुंदों जोंनिया, माने थिंजों माने थिंबा सोदों आरो बे बस्थायाव। दा बेयाव टटेलै 60टा बस्था दं आरो। ओमफ्राय बियो माने बस्था गैयिनि थाखाय बे थालांबाय आरो। दा बेखिनिखौबो बस्थायाव सोगोन आरो बैयावबो 4 मनसो जखा दं आरो।